उन्दुलायनानै माबानायखौ बिराद मोजां मोनदों उन्दुलायना बासिनायखौ बिराद मोजां मोनदों खेला दांनो हाय फ्रेन्ड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअ'आव आरोबाव फिन खेबसे बरायफिनबावनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङै दं आंबो मोजाङैनो दङ दा दसे बाट जोबोद गरम आरो न' सिंफोरावथ' फेन लाबाबो थानोनो हाखायै जादों आरो नै जोङो दंफां सायाव जिरायनानै थाफैयो गरमबाला ओमफ्राय नै नायबाय थादो दिनैनि भिडिअ'आ माबायदि बिहाव जानाय आरो बैयो गोमो गाननाय जाया थिङाव लानानै दै सारदों माने आलिया बिराद गरम फैदों आरो सायावबो बिनिखाय बिथाङा दैखरनिफ्राय दै लांनानै बे आलियाव लुनानै होदों एसे थान्दा जायो खोमा होननानै दिनैनि बारा जोबोद बार फैदों थेवबो बारानो गुदुं जादों दिनै ओरैबायदि गरम थानोनो हाया आरो बेसेरा दैया नै गोबां मानसि थासेयावबो हारसिंनो थान्दा जायो खोमा होननानै दैखौ हारसिंनो लुबाय थाबाय आरो गाजाखा आरो ओमफ्राय नै गुमैयाबो दसे लुफाबाय ओमफ्राय नै गुमैमोनहा बेयावहा माइ मिल दङ ना बेयावहाय हांसो लायो गोबां हांसो दङ आरो नै हनै जोंहा आइ सनाया साहा लाबोबाय जोंनि थाखाय गरमाव लोंनो संख्रि साहा लाबोदे होनना बुंदोंमोन आं लाबोमारबाय आरो नै नै दै सारग्रानि थाखाय साहा लाबोबाय दाइलाय जाबाय दे आफा जिरायदो जाबाय हनै जोंहा बिहाव आंनिबो बिहाव जायो आब'नि बिहाव ना बोगासिनो दङ एफा गरमाव सानैबो बिहाव जायो आरो ना एफा गरमाव ना बोगासिनो दङ बिथांमोना आयौ हनै बारलायलायदों माथो दोंसोयो बेयाव बिदि हायफायो आरो बोबालाय हायला जमा बोबाय थाबा हायस्राला गोमागोन आरो बै रोदाया माबा जायाखैना ने समान जायाखै हादों खिथिलाय ना गोरि बर'फोरा नाथुरि नङा गासै नाथुरिखौ मा बुङो हाखाफ्रा लाबोखौबायखौ नायनो एसे दोङोलै हनै खर' थुब्ल' सोदों माथो ओइलाय हनै ओइयाव खर' थुब्ल' सोदों बखायालाय हाबनांगौ बे बख'ना नायनो मोनबाय दा आधा केजि आरो आधा केजि खानानै माबाखौ बसोदो आधा केजि बबेयाव no mana pargan no ini cari hidup apa apa masih na fitigri नै आरियाबो मोजां नायबानो जाबाय दे नोंथांखौबो नुनाय जाबाय भिडिअआव
रोङिफोरा रोंथोंसै नाखौ बिदि बोखाङो होननानै नाखौ ओइखौ दानगोन दा र' खादायाव लखबबाला मा? Mana? Uन्दुलायनानै माबानायखौ बिराद मोजां मोनदों उन्दुलायना बासिनायखौ बिराद मोजां मोनदों इखौ लादां नो लानांगौ ने साम' जानाय महन लानांगौ साम'आलाय माथो साम' जाखांबाय दिनैनो नाखौहाय गासैजों 4 केजिसो मोनबाय आं भिडिअ लानो सम जायासै आरो उनाव खालामगोन नोंथांमोना नै दायो जोङो न' खाथियावहाय बार्थडे जादों बेवहाय फैदों जोङो ओमफ्राय नै जोंहा फिसालाया दलद थाया माबायदि थाबायदिंबाय थायो खारदिंबाय थायो गेलेबाय थायो लासिंसिंसो आरो फ्रेंकलिनासो भिडिअ खालामदोंमोन आरो मोजां लानो रोङासै बियो मा मोनदों इबान सानायाबो साहा होजेनबाय दायो गिर्जायाबो जोब्बाय साहा होजेनबाय नै साहा लोंनोसै दायो फ्रेंकलिनालाय मालै दावदै जानोसै नि जाबाय दे बाबा नों माखौ जाखो हर आं जिदनो बाबा जिदनो हर फिथाखौ माय लानो र' नै फिथाफोरखौबो लानोसै आरो आंनि राखुनना हालासो मोजां उथियो मबाइलाबो आं बास जाबाय बे फोरले बदर गैया र' आं मिथिला नालाय आं खान्थि बेखौबो थाना होदो इखौ फिथाखौ खिथिनो देलाय आयौ एसे जाजोबबाय नोङो दावदैया गैला मिस्थिया गैला बाहा थांजोबखो गैला
Ilai, Husannya sadeng. Nih Husana. Kemaliauसो बुंदों आरो जाजोब्बाय होननानै. मा खबर? मा खबर पास Husana? Tamul रानग्राया. Ini gue jadi bini lah. Gue jabai ada? Gue menjabai? Menjabai, jabainya. Ada nih kancil abu baca fatih bu. Ini dong jamu dan jamu dah. Jangan siang pokoknya jangan sini. फिसालायाबो जा गेलेबाय थाबाय नै आंनि भिडिअखौ नोंथांमोना जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोजों थेंक इउ स' माच आरो आसा खालामो नेक्स्ट भिडिअआव थाबैनो नोंथांमोनखौ आरोबाव लोगो मोनफिनगोन होननानै स' बाय बाय